My dear old friends, family, it's time to say goodbye. I don't wanna leave you behind. Why do we have to go? इंडस्ट्रियल मोनसे रिभलुसन जादोंमोन जेरावबो कारखाना जेरावबो फेक्टरि जेरावबो इंडस्ट्रि गासै मानसिफोरा बे इंलेन्डआवहाय इनभल्व जाजोबो बे खामानियाव मावनो थाखायहाय ओमफ्रायहाय नाथाय देवबारनि सानखौ बिसोरो हगारो उन्दै उन्दै गथ'फ्राबो बे समावहाय बिसोरजों खामानि मावफायोमोन बेखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों सोर रबार्ट रेक्स बिनि गोसोआ गाबखांनाय फैदों मानो बेबायदि उन्दै उन्दै गथ'फ्रा बेसे खस्थ'सै सोर उनावहाय बे मण्डलिखौ गायसनगोन सोर माने मोजां फिउचारखौ सोर बानायगोन माने डार्क बै समाव फिउचारानो दा बेखौ सिन्था खालामनानै रबार्ट रेक्सआ सानडे स्कुल बानायथारनांगौ होननानैहाय जोबोद खस्थ'जों बे सानडे स्कुल गायसनबाय आरो गथ'फ्रा फरायनो मोनाखैमोन बे समाव मा खालामोमोन गारां गाराबो रोङा बिसोरो ABCDबो रोङा 1 2 3बो रोङा जेबो रोङा दा बे थांखिखौ लानानै एजुकेशन पारपसाव लाजोंनो सानडे स्कुल फाउन्डेसन जादों दा बे कनसेप्टखौ गोबां मानसिफोर जोबोद मोजां मोनदों आरो उनाव देवबारनि दिनाव मानो स्कुल बानायनांगौ जिरायनाय दिनखौथ' गोथार होननानै गोसोखांनांगौ मानो खालामदों बेबायदि होननानै अनेक होसो जादों गिर्जारिफोरजों अब्लाबो थाङै थाङै बे देरहानानै बयजोंबो गाहाम अनसायनाय मोननानै बे इंलेन्डआव माने गोबां गिर्जाफोर गोबां सानडे स्कुलफोर गायसनदों फैयै फैयै जोंनि इण्डियायावबो श्रीरामपुर नामा नैबेयावहाय गिबि जागायफैबाय आरो दिनै जों बयनिबो गेजेरावबो दिनै मोनफैबाय आरो बे सानखौनो जोङो दिनै गायसनबाय आरो बेजों लोगोसे जोंहा मा बेनिफिट बिनि गेजेरजों दिनै होमबा जों फोजोबनोसैब्ला जोङो गेजेराव जोंनि जानो नांगौ दिनै जोंनो हो आरो जोंनि दायफोरखौ खेमा खालाम जोंबो जोंनि सायाव दाय खालामग्राफोरखौ खेमा होयै बायदि आरो जोंखौ आनजाद लानायाव दालां बबेखानि गाज्रिनिफ्राय जोंखौ हमथा मानोना रायजो मान मोजां समायनाया जोबथारजासे जाथों इसोरनि खनसेबाव फोरबोखौ मोननो हानायानो गियाननि गुदि मूर्खफ्रा साननायबो गैया आरो गियानखौ सोलोंनोबो इस्सा गैया बोसोन बिजाब 1 बाला 7 बयबो जिरायो सोलोंसा जानानै थानाय गथ'फोरखौ जों माबोरै जिउआव लुखांलांनांगौ आफा बे गथ'फोरनि सायाव प्रभु नोंखौ गथायनो आफा इसोर दिनै बे बोथोरजों प्रभु सोलोंसा आयदाखौ लानानै सोलोंनाय संसारिक गियान शिक्षा आरो बेबायदि नोंनि जिउनि शिक्षा प्रभु बेखौ सोलोंनायाव आफा जों गथ'फोरखौ खांलांनांगौ बानांगौ नोङो जों बयनिबो हेफाजाब खालामदो आरो जोंनि गथ'फ्रा बेबायदि लिरै लावै सोलोंग्रा गथ'फोर जानानै थाथोंसै मानिग्रा गथ'फोर जानानै थाथोंसै आरो जिउआव बिसोरो सानसे समाव आफा बिसोरो दैदेनगिरि जागोन नोंनि रायजोनि हाबा मावग्रा जानानै थागोन बेखौनो बरसा आफा जोंनि देरबोनाय उन्दै जोहोलाव सिख्लाफोर जेसेबां दं प्रभु आरो वर्ल्ड सानडे जों लोगोसे दिनै बुहुमनाङै प्रभु आफा दिनै इसोरखौ बुङालासे वर्ल्डखौ मानिग्रा ख्रिस्टियान जीवन सफल खालामग्रा दिनै मानिनाय फालिनाय हाबाफारियाव प्रभु आफा नोंखौ जेरावबो नोङो लोगोसे थानानै हेफाजाब खालामबाय आरो जायफ्रा दिनै आलासि महरै जानानै बेबायदि सोलाय सोल' सुबुरुनथायनि गेजेरजों आफा हाबा मावदों बेयावनो बोर होदों हान्थिबायनाय दावबायनाय गारि मटरजों हान्थिनाय थाबायनायजों थांनाय जेखि जानानै आफा नोंनि रायजोआव ओंखारदों बेयाव लोगोसे हेफाजाब खालाम आफा इसोर दिनै आफा सानसेमानि जोंजों लोगोसे था जाय फिसाफ्रा दिनै जोंनि सिगाङाव आलासि महराव सफैबाय नाजावदों आफा बिसोरनि जिउ सोद्रा लानानै हेफाजाब खालामदों जोंनि मण्डलिनि गासै गेदेर उन्दै बाखि समाव प्रभु सफैनांगौ दं आरो बेखौ खुलुमनायाव भाग लाफैनांगौ दं
साफ्रोमखौबो लोगोसे थानानै हेफाजाब खालामगोन बेफोरनो नम्बर साफ्रोम MTS dia complete खालामबाय Thank you. Satu. जोंनि साराय नं फाथाबारि NLC गिर्जानि गोरलैफोर आरो गोबां गोरलैफोर दंमोन माने गोबां फरायनो थाहैजोब्बाय माने स्कुलाव हस्टेलाव थाहैजोब्बाय दा जाखिनि दं इसोरल' आरो नै फैगासिनो दंबावो माखासे नै जोंनिया नै आलिसा मोननाबो दङ आलिसा किस मोननाबो दङ नै जा मिनिदों सानैजों सार बिबाराव दिनै बुहुमनां वर्ल्ड सानडे स्कुल डे बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि साराय नम्बर फाथाबारि मण्डलियावबो दिनैहाय बिनि बे सानखौ फालिनो लादों दा माबायदि फालियो नोंथांमोना नायलांदो आरो ना
न खिनि dia मोनजानायसै हनै आयो नाय आरे बांद्राय दा आस्थे लाबो नै माबाय नै आबौनि माथो ओइ रावबो देरहासै नोंसोरो रावबो देरहासै दे नानि नोंसोरबो फैथलाय दानो सानै थैजोबबाय दे बेखिनियाबो थैबाय ए दे आरे थाफैदो दे बेलथ'दा दै बेलथ'दा दै हा दै हा दै बानायानो खोनासंग्रोयो रायसोरो रिमला एसे खरा बुङालाय दै हा दै नानि इन्जिले ना गैले होनलाबो दा सुख्ले मोनजाखायो नानि हा दै हा दै नानिया संसो जानांगौ हा थुंगानो जानोसै ना बारा बबा दै हा दै हा दै हा दै हा दै हा दे थेयाखै दे नांलाजों बुनायसै नामा हा गैलालाय फार्स्ट सेकेन्ड दानोलाय दे दै थाव लाबोखै दै हा थाव लाबोखै खालामनो हा साफाना दंखायो दे आलिसे दै गाथावखा दे बांद्राय गोजान बारनो हानाय नङा नोंसोरो ओइ थि अरे औ दे हा जाथ'वाखै दे बानायदों नै सानजाजों हा ओरैनो हा होनला दोंथा दे आं दैनिफ्राय लानोसै दे दै हा दै हा आलिजाबो दैबाय नानि नै बाबा दे दै हा दै हा दै ha ha Aris bener Aris hagresi Aris hagresi ay di ay ay ini ditulih apa Aris apa nih Aris apa nih ay Aris bener bener Pospara ye ni oswa sih ya hai itu ayo suruh mana udah ini sulit akhirnya aduh pas serhari ya biar culai mudah mau deh ayo hanislah ayo nih ayo Badung second third ayo gila deh mana deh 1 2 3 put Udah ayo get coba ayo ayo boleh ayo boleh boleh ayo boleh ya free dia ayo nih ayo
नै आयं नै होनोसै नै होबाय मोखां सोमजालायखाबाय दे नाय मोजाङै नाय सोर गुरुनो हायो मोख्रेब नानि हो दे स्टार्ट जोबाखै दाबो जायनो गुरुनो हायो बेनो आयं बोले आयं आब्रा सोरनि नायनि नानि मुस्लिम गुरुबाय दे सेकेन्डआव दे आयं हायो दाबोनो हायो दे दाबो आयं गुरनायसै आयं दे बोलो आब्रा दे आयंआलाय गैलिया आलिसालाय मोनजानो ना मोनजाला आले ओरैनो दे आले नों मोनजानाय ना मोनजाले जाखायो दा चक्लेटआ गोबां दं दा मोजां गेलेखानाया दे आबै दे औ मोजां माथिफानिखौ आस्ते लाबो बांद्राय दासिमा आखाइ होदेरनो मोना आस्ते लाबो नानि मोननायसै दे नै आयं सारमिना सोलानो मोननायसै नै ए मोनखानायसै एसे ओरै लाबो आयंनि फैयाखसै वाह सोर फार्स्ट ओरैहायबो इन्टारेस्ट नायफैदों नै जोंखौ गेलेनायाव नेदोंनानै बेवहाय दे खाथियाव खेबना जादों आयंआ गेलेयाखै आयं नोंबो ओरैहाय ओरै खेला गेलेग्राफ्रा रेडि थांलायनानै हरनो नाङा अलबाट नै बुंजेननायसै सिना नै हानोसै बुंबाय सिना हनै बिराद गोजान दोनना होबाय दाना बिसिनि बिसै गासिनि बिसिनि बिसै होबा दै खावनायनि बरिया है बुंगासिनो हुना नै हाखुलायथारबाय हनै ओरैबायदि हाखुलायबाय
नै हाखुलायथारबाय हनै ओरैबायदि हाखुलायबाय सोर बोलो गोरासिन नायनोसै एबारनो हाब बोलो गोरासिनासो सिगाङाव थाखादों नै मादै बोलो गोरासिनासो सिगाङाव थाखादों दा हाखुजोबलायथारो बो मादै बो हामा नाखिथ' इसोर